उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म जथुमा खुंगा 22 बोसोर जथुमा गागि आफाद आरो फोसाब आफाद लोगोसे 20थि बोसोर जथुमा लाइमोन आरो आइजो आफाद सानथामनि हाबाफारि लानानै इंराजि दाननि फैगौ 2023 6, 7, 8, 6, 7, 8 खालार खालि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा खुंनो थांगासिनो दं। बे खुंनो थानायाव आं बयखौबो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादाव सिङाव थानाय आनसलिक आफाद दखरा आफादफोरनिसिम आंनि गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। हाबाफारि मथे जोंहा थान्दै मेल दं आरो बेजों लोगोसे जोंहा अखण्ड यज्ञ दं। बे हिसाबै सारा जोंनि उदालगुरि आनसलिक जेसेबांनि दथा दखरा आफाद दं बे आफादमोनखौ आइमोनखौ लोंहोर फैनानै आं खावलायदों। लोगोसे जोंनि बे बोसोरारि जथुमायाव थान्दैनि अनजिमाया फ्राय 2,000-2,000 जागोन आरो लोगोसे गोबां बे ओनसोलनि जाति धर्म भाषा खुनु फाराग गैयालासेनो ओनसोलनि रायजो राजाखौ जोंनि बे जथुमसालियाव रोजा रोजा फैनानै मदद होनो थाखाय बयखौबो आं खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंहा हाबाफारि मथे 6 थारिखनिफ्राय सोलिलांगोन। 6 थारिख खालि जोंहा थान्दै रेजिस्टार दङ। जेसेबांनि थान्दै फैगोन अबजारभार फैगोन 2 बाजिनि जों थान्दैखौ जों लागोन। आरो लोगोसे 7 थारिख अक्ट' खालि जोंहा गेदेमा जिहेथु जोंहा गेवलाङाव दंमोन मानगोनां मंगलदै लकसभानि MP 7 अक्ट' खालि आफाया सफैगोन। जोंनो मैया खोथा होदों, जों रायलायबाय। आरो गेवलाङाव जोंहा मानगोनां बिटिआरनि CM प्रमद सारा जोंनि गेजेराव सफैगोन आरो गोबां बेबायदिनो MLA EM आफामोनखौ जों लेंहरदों। ओइदिनखालि गेवलांखालि आफामोना सफैजोबगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो दखरा आफादाव सिङाव थानाय आइ आफामोना ओइदिनखालि लोंहोर फैसोनानै रायजो राजाखौ फैनो थाखाय आं खावलायनाय जादों। आरो बिनिफ्राय ओइदिनखालिनो 7 अक्ट' खालि जोंहा मुलुग गोजोन सान्थिनि थाखाय जोंहा अखण्ड यज्ञ लागोन। प्राय 48 घन्टा बे अखण्ड यज्ञआ जागोन। बेखायनो रायजो राजाखौ अखण्ड यज्ञ मुलुग सान्थिनि गोजोननि जि यज्ञ होगोन बेहाय हेफाजाब होनो थाखाय जगदान होनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय।